LM पश्चिम एंखोरबारि होननाय मोनसे गामियावहाय बेंटल लामाजों थांग्रा SSB गेम खाथियावहाय मोनसे सरकारि हा दङ 34 बिगा 34 बिगा बेहाय माने मोननै पार्टी जानानैहाय दङ आरो बे हाखौहाय मोनसेया जाहैबाय गोविंद सारनि सासे केडार ओमफ्राय बिसिनि नखरनि परियाल बिदा फंबाय ओमफ्राय मोनसे पार्टीया जाहैबाय MLA सारनि पार्टीया जाहैबाय MLA नि नखरनि सानै साथाम मानसि आं नामफोरखौ मिथिजोबला थारमाने बिसोरो आंखौहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय होदोंमोन प्रपोजाल बानायनो नागिरनायावहाय माने मोनसे पार्टीनिखौ आङो मोनसे पार्टीया आंनि एप्लिकेशन होनानैहाय आंखौ लिलांबाय फिल्डआव थांबाय आङो नायबाय नायखांनायनि उनाव आङो बिसिनि प्रपोजालखौहाय माबा एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामबाय एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव आं बिसिनो प्रपोजाल बानायनो थाखाय रेडि खालामबाय बे रेडि खालामनाय समावहाय MLA निफ्राय मोनसे पार्टी फैनानैहाय सानैसो बिसिनि दुथां माने मानसिफोर अनसुला होननाय सासे अनसुला बसुमतारी बियो माबायावहाय मावो बर' बाजारावहाय मोनसे माबायावहाय हस्पिटालाव मावो बियो ओमफ्राय बियो फैनानैहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय एप्लिकेशन होफैदोंमोन ओमफ्रायहाय दा बिसोर एप्लिकेशन होनायावहाय मोननै ग्रुप जानायावहाय मोनसे ग्रुपनिखौ आं बानायनायावहाय दा मोनसे ग्रुपआ माने MLA दा बे हाखौ होआ ओमफ्राय दा बे माबानि जाहोनावनो MLA सारा आंखौहाय बै माने मोनसे ग्रुपनि गोविंद सारनि बे केडार्सनि माबाखौहाय मा होनना बुङो प्रपोजाल बानायनायखौहाय बन्द खालामहरदों दा बे बन्द खालामनायावहाय आङो पेन्डिं खालामनानै दोनबायमोन ओमफ्राय दा पेन्डिं खालामनानै दोननायावहाय बेयो माने माइनाव होनना बुङाया गोविंद सारनाव थांनानैहाय आंखौहाय खोन्थाहैदों दा गोविंद सारा आंखौहाय फन खालामबाय सार्केल अफिसार COखौबो फन खालामबाय ओमफ्राय फन खालामनायाव आं गोविंद सारखौ बुंहरदों माने सार बेखौथ' MLA आ बे प्रपोजालखौ बानायनो थाखाय बन्द खालामबाय आंथ' दा बेखौ बानायनो हानाय नंला दा आं माबोरै बानायबावनो सार होननानै आं सारखौहाय अबजेक्सन खालामदोंमोन ओमफ्राय सारा बियो सासे एफा गोबाव बर' जाथिनि संग्राम खालामबोनाय मानसि बिनि प्रपोजालखौहाय नोङो दोननो मोना बानायनानै हरनांगौ होननानै गोविंद सारा आंखौ बुंहरबाय दा बे खेथ्रआव आंखौ प्रेसार हरनायनि थाखाय आं उपाय गैया गोविंद सारनि माबाखौ लानानैहाय आङो माने प्रपोजालखौ बानायनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय गोविंद सारा बुंबायखि मा बानायना हरनांगौ COखौबो बुंहरबाय आं फिल्डआव दंमोन फिल्डआव दंनाय समाव गोविंद सारा बुंनायखाय आङो प्रपोजालखौ बानायनानै माने बे मानसिफोरनो जाय एप्लिकेन्ट होदों माइनाव बिसिनि आखायाव आं गथायनानै होबाय दा गथायनानै होनायावहाय कम्पिउटाराव बिसोरो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो MLA आ बोरै खबर मोनखो बै माखासे PA नि दारै सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो MLA आ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों नै दाबो सानानै दं एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ औ बेनो आरो आंथ' एफआइ होबाय दा आंनोहाय न्याय नांगौ मा खारनै आंखौ बुफैखो आं जेनुइन खामानि मावदों आं रावनिबो इनाय मावाखै आङो मोनसे सरखारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेशन होनो थाखाय आरो ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंहाय एप्लिकेशन होफैयो जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेशनखौ लाया माथिन जों माबानो हाया কি হৈছে মানে আপোনালোকে জানি গৈছে কি হৈছে কি হোৱা নাই কিন্তু আমাৰ ৰিকুৱেষ্ট হেতুৱে থাকিল যে আমাৰ অফিচত নেক্সট টাইম এটো হ'ব নালাগে হ'ব পাৰে MLA তাৰ নিজৰ পাৱাৰ আছে যদি মানে এজন এমপ্লয়ি মানে কিবা মিষ্টেক কৰিছে ইহঁতৰ কিবা আইন আছে মানে সাসপেন্ড কৰি দিয়ক বা ট্ৰান্সফাৰ কৰি দিয়ক আমি হেতুৱে বিচাৰো এটো কৰক আপোনাৰ নিজৰ দায়িত্বটো পালন কৰক আমাৰ ওপৰত অন ডিউটি কৰোতে কিয় মাৰিব লাগে কিয় পিটিব লাগে আমাৰ কোনো মানে ফিউচাৰ কোনো মানে কিবা নাই আৰু সেফটি নাই এটোৰ কাৰণে আমি এটোৱে মানে আপোনালোকৰ মিডিয়া থ্ৰু মানে জয়ন্তক লৈ পঠাব বিচাৰিছে মেছেজটো পঠাব বিচাৰিছে জয়ন্ত 5 বছৰ চাকৰি মানে 5 বছৰৰ কাৰণে আছে আমি কৰিছো 60 বছৰৰ কাৰণে চাকৰি কৰিছো আমি একেতে দৰমহা খোৱা নাই একেতে আহি পেলাই আমাৰ অফিচত আহি পেলাই যোন মানুহ মাৰিছে সেই মানুহজনক চৰি ক'ব লাগে হেতু আমি বিচাৰো কি হৈছিল আচলতে ঘটনাটো আমি তেনেকৈ ক'ব নোৱাৰো মই আৰু ক'ব নলওঁ তাৰমানে এইখন সমষ্টিৰ MLA জয়ন্ত বসুমতাৰী আপোনালোকৰ অফিচৰ ষ্টাফক চুৰি আহিছে আপোনালোকৰ ষ্টাফক মানে চুৰি আহিছে কি হৈছিলে
কি হৈছে মানে মাটিৰ ওপৰত মানে এটা দুটা পাৰ্টি সোমাই আছে এটা পাৰ্টি বিচাৰে আমাক দিব লাগে আৰু জয়ন্ত পাৰ্টিও বিচাৰে মোক দিব লাগে সেইটো লৈ মানে অলপ গণ্ডগোলটো সৃষ্টি হৈছে গণ্ডগোল হলেও মানে এটা সলিউশন আছে মানে আপুনি মানে আপোনাৰ মাটিটো কোনোবা লৈছে যেতিয়া আপুনি বন্ধ কৰক এইটো আপনি এজন এমএলএ হয় আমি কোন ন আমি কিবা চাকৰি কৰা ব্যক্তি ন আপনি অৰ্ডাৰ দিলে এজ এ এমএলএ আপনি অৰ্ডাৰ দিলে আমি ষ্টপ কৰিম কিয় আহি পেলাই কিয় মানুহ মানে মিকুৰী নিচিনা মাৰিব লাগে আমি চাকৰি কৰো আমি ভিখাৰী নহয় আমি লিখি পঢ়ি পৰীক্ষা দি আমি চাকৰিটো পাইছো কাৰোবাৰ ওচৰত গৈ মোক চাকৰি দিয় বুলি কোৱা নাই ইণ্টাৰভিউ দিয়ে থ্ৰু দি আৰু মণ্ডল সকলে মানে ট্ৰেইনিঙত পাছ কৰিহে ইয়াতে মণ্ডল বহিছে এইটোৱে বিচাৰো জয়ন্ত এমএলএ ইয়াতে আহিব লাগে আমাৰ চৰি ক'ব লাগে আকৌ যাতে ভৱিষ্যত কোনো টৰ্চাৰ নকৰে কৰক আইন আছে আইন হিচাপত কৰক কিন্তু ফিজিকেলি কাৰো মানে পাৱাৰ নাই কিমান টাইম লাগে আপুনি কৰ্মবিৰতি ৰাখিব মানে যিমানে মানে জয়ন্ত কিবা এমএলএ আহি পেলাই আমাক চৰি নকয় সিমান লোকে